So hello logofer, good morning to you logofer. नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं दिनै मानि बागै माने भिडिअखौ बानायगोन आरो बानायदों थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट निउसआ बेनो जाहैबाय दिनै माने आं बिथां एक्टर दैदेन नार्जारि आरो दिलीप नार्जारि बिथांमोननि बागै दिनै एसे बुंगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन आरो जोबजासिम नायाबा आदारफोरा बुजिनाय नङा आरोना नोंथांमोना थ' बेखायनो नोंथांमोनखौ माने भिडिअखौ फुल नायनो थाखाय नोंथांमोनखौ माने खावलायहरनाय जाबाय मानो होननानै बुङोबा नोंथांमोना ससेल' नायलाबायनानै बिदि बखिलाबायबा जानाय नङा नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनांगोन अब्लासो नोंथांमोना बुजिजोबगोन आरोना थ' लोगोफोर बेखायनो नोंथांमोनखौ माने आदारफोरा नायनाङा होननानै आं बुंहरो मानो होननानै बुङोबा आदारफोराल' नायनानै बिदिनो जोंखौ इउटुबारफोरखौ नोंथांमोना बखियो थ' बेखायनो नोंथांमोना फुल भिडिअ नाय आरोना थ' लेट्स गो लोगोफोर नोंथांमोना खोनासंलांदो थ' बे दैदेन आरो दिलीप आरो अनिल आरो बिथांमोनखौ माने आं बुंनो सानो आरोना मानो होननानै बुङोबा बिथांमोना जे दायखौ मावबाय जेला बिथांमोना हमजाखासिगोन नंगौना नङा खारखुमानानै बबावगोनो नंगौना नङा थ' खारखुमानानै गयोबाबो बिथांमोना माने उकिलजों रायलायनायनि गेजेरजों माने बिथांमोना केसखौ फोजोबनो हागोन आरोना खारखुमानानै थ' सानबैसे खारखुमानो नंगौना नङा सानसेबाबो पुलिसनि आखायाव फैगोन थ' बेखायनो लोगोफोर आं नोंथांमोनखौबो खावलायो जे नोंथांमोना बेफोरबायदि गलथिखौ दा खालाम नोंथांमोना बेफोरबायदि खैफोदनिफ्राय माने गोजानाव था आरोना नोंथांमोना बेफोरबायदि जानाङा होननानै आं माने नोंथांमोनखौ खावलायहरो आरोना नोंथांमोनखौ साबधान जानो थाखाय खावलायहरनाय जाबाय थ' दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जे बिथांमोननि खबरा जाहैबाय माने आंबो बारा आपडेट मोनाखै बिथांमोननिसिम नाथाय थेवबो माखासे आपडेटफोर मोननाय जादों थ' दैदेना दाखालि हमजाबाय नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो बिथाङानो माने मेन दायनिगिरि ना दिलीपआनो दायनिगिरि ना अनिलआ दायनिगिरि आं हमनो हायाखै आरोना थ' नोंथांमोनाबो हमनो हायाखै जानांगौ थ' गोबां इउटुबारफोरानो दिनैसिमबो बिथांमोननि माने मेन दायनिगिरिखौ मोनाखै आरोना माने खोन्थाफुंनो रोङाखै आरोना थ' आं दिनै माने आइडिया खालामदों माने बे दैदेनानो माने अरिजिनेल दायनिगिरि होननानै आं सानदों मानो होननानै बुङोबा बिथाङा उन्दैसिनबो आरो बिथाङानो बेफोरबायदि खामानिखौ मावथावथाव होननानै आं सानो आरोना थ' नोंथांमोना मा सानो लोगोफोर आं मिथिया बेखौ नाथाय आं आंनि गोसोजों दिनै माने बिथांखौ माने थांखिदों बिथांखौ माने सन्देह खालामदों आरोना माने बिथाङानो जाथावथाव दायनिगिरिया बै अनिलमोन माखासे अनिल दिलीप बिथांमोनखौ आं खालामाखै होननानै आं सानो बिथांमोना जास्ट बेफोरबायदि कल रेकर्डिंआवल' बिथांमोना माने भाइरेल जादों होननानै आं सानो आरोना जाय मानसिया दायखौ मावदों बे मानसिया जाहैबाय आं दैदेनखौ थांखिदों आरोना दैदेनानो मावथावथाव बे खामानिखौ मानो होननानै बुङोबा बिथाङा शुटिं खालामनो थाखाय लानानै थाङो आरो मोनायावसो दोनफैफिनो बा साननै सानथामनि उनावसो दोनफैफिनो नै बेफोरबायदि आरोना आरो बिथांमोननि भिडिअआ माने बिथांमोननि मुभिया माने आपल'ड जाया आरोना बिथांमोननि भिडिअखौ नुनो मोननाय जायाखै रायजोफोरा थ' बेखायनो बिथांखौ डाउट खालामदों जे बिथाङा बबेयाव लाङो बबे जायगायाव लांनानै बिथाङा मोना गुना बा साननै सानथाम बेफोरजों दोनफैफिनो थ' बेखौ डाउट जादों बयबो मानो होननानै बुङोबा बिथांखौ डाउट खालामखागोन नंगौना नङा थ' बिथाङानो लांफैग्रा दोनहैग्रा बा बिथाङानो जाथावथाव दायनिगिरिया नंगौना नङा लोगोफोर थ' बैसोरो मावदोंबाबो खनसे खननै जानो हागौ नाथाय मेन दायनिगिरिया जाहैबाय दैदेनखौ आं थांखिदों आरोना थ' नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामना खोन्थाहर लोगोफोर नोंथांमोना सोरखौ थांखिदों नोंथांमोना सोरखौ सन्देह खालामदों थ' आंनि बायदिबा दैदेनानो मेन दायनिगिरि होननानै आं सानो आरोना थ' जोंनि बर' हारिनि जे एक्टर एक्ट्रिसफ्रा मानो बेफोरबायदि एसे फेमास जाहांबानो बेफोरबायदि जायो गावखौनो गाव भाइरेल खालामना लायो गावखौनो गाव दाय खालामना लायो आं साननो हाया आरोना माने साननानै मोना आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर नोंथांमोना मा सानदों बे भिडिअनि बागै बिथांमोननि बागै मा बुंनो सानदों नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर थ' नोंथांमोना सानै हयै बुंहर ओरैनो जानला मानला माने बुंलाबायनो नाङा मानो होननानै बुङोबा बेवहाय रिक्सनि खोथा थायो माबा बुंनांगौ माबा गाज्रि बुङोबा नोंथाङानो माने दायनिगिरि जागोन थ' बेखायनो नोंथांमोना जानला मानला कमेन्ट खालामलाबायनो नाङा नोंथांमोना मोजां कमेन्ट खालाम आरोना थ' नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरोना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअआ बेनो लोगोफोर जे जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि माने गावजों गाव भाइरेल खालामलायनाय
गावखौनो भाइरेल खालामना लानाय गाज्रि भाइरेल खालामना लानाय थ' जोबोद दुखु नाङो आरोना आङो सोरबाया एसे फेमास जाहांबानो सोरबाया मेगन सानानैबा बिथांखौ माने फाव फान्दायनानै माबा मोनसे दायाव खोख्लैनाय नै बेफोरबायदि आं गोबां नुबाय आरो नुबोबाय जाबोबायबो गोबां जाबोबाय बेफोरबायदि थ' बेखायनो लोगोफोर आं जायफ्रानाखि एक्टर एक्ट्रिसफोर नोंथांमोनखौ जे खावलायो नोंथांमोना साबधानै माने गावखौनो गाव साबधानै लाखि माबा मोनसे गाज्रिफोर मावोबा नोंथांमोना थाखुमानो हानाय नङा नै बेफोरबायदि आरोना मानो होननानै बुङोबा नोंथांमोनखौ बयबो सिनायो बयबो मिथियो नोंथांमोननि मुभिफोरखौ चेनेलफोरखौ बयबो नायो आरो नोंथांमोनखौ माने लामा ससे ओंखारबानो बयबो सिनायो बा नुयो बा नोजोर होयो थ' बेखायनो नोंथांमोना एक्टर एक्ट्रिस जादोंबा नोंथांमोना गावखौनो गाव एसे हुसियार जा मानो होननानै बुङोबा नोंथांमोनखौ बयबो फल' खालामो नंगौना नङा सोरबाया एक्टर एक्ट्रिस बा बेखौ माने पाब्लिकआ जोबोद फल' खालामो आरोना बिथांमोनखौ मा मावहैयो मा मावहैया अबाव थाङो बबाव थाङा थ' बेफोरखौ माने जोबोद खबर लायो आरो नोजोर होयो आरोना थ' बेखायनो नोंथांमोना बेफोरबायदि दायआव माने दाय खालामना लानो नाङा माने नोंथांमोना दाय मावोब्ला नोंथांमोनखौ थाबैनो ग्रेब खालामनो हायो आरोना माने पाब्लिकआ थाबैनो नोंथांमोनखौ माने हमनो हायो आरोना थ' बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय जायफ्रानाखि एक्टर एक्ट्रिसआव माने मावो जे एक्टर एक्ट्रिस गायो नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था मानो होननानै बुङोबा नोंथांमोनखौ थाबैनो माने पाब्लिकआ सन्देह खालामनायजों जाबजों हमनो हायो आरोना नोंथांमोननि दायफोरखौ थ' बेखायनो नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना साबधानै थाबानो जाबाय मोजाङै मोजां शुट खालामबानो जाबाय मोजाङै मोजां फिल्मफोर बानायबानो जाबाय सर्ट मुभिफोर थ' बिदिनो अबावबा शुटिं खालामहैनाय मानायाव बेफोरबायदि गाज्रि भाइरेल खालामना लानो नाङा बा सोरबा एक्ट्रिसजों लाइन लानाय गाज्रि लाइन लानाय गाज्रि खामानि मावनाय नै बेफोरबायदिखौ माने नोंथांमोना खालामनो नाङा आरोना थ' नोंथांमोना खालामोबा नोंथांमोनानो हमजागोन लोगो लोगो मानो होननानै बुङोबा एक्टर एक्ट्रिस जायोबा बयबो सिनायो आरो बयबो नोजोर होयो नोंथांमोना अबावबा हाग्रा खनायाव हाबोबा नोंथांमोनखौ बयबो नोजोर होगोन ससेनिफ्राय नोंथांमोनखौ नोजोर होगोन नोंथांमोना हाबस्लाबनो हानाय नङा अबानो नोंथांमोनखौ नोजोर होगोन अबावबा रुमाव थां हौवा हिन्जाव नोंथांमोना माने नोंथांमोना थाखुमा हैयोबाबो नोंथांमोनखौ बयबो नोजोर होगोन थ' नोंथांमोना थाखुमानो हानायनि माने माबायानो गैया आरोना नोंथांमोना थाखुमानो हानायनि चान्सआनो गैया लामायानो गैया थ' बेखायनो जायफ्रानाखि एक्टर एक्ट्रिस आरो फेमास मानसिफोर जे फेमास इउटुबारफोर नोंथांमोना बेफोरबायदि दायाव थाङोबा नोंथांमोनखौ थाबैनो माने रायजोफोरा हमनो हाखायो आरोना आरो नोजोरबो होयो नोंथांमोननि खिबु उनाव जेब्लायबो माने नोजोर होखायो नोंथांमोनखौ जेब्लायबो फल' खालामखायो आरोना पाब्लिकआ थ' बेखायनो नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव था आरो मोजां खामानियाव आगान हो नै बेनो आरोना आंनि बुंनाया आंनि साननाय आरो बुंनाया थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' दिनैनि भिडिअआ बेनो लोगोफोर दहाय फुङाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नोंथांमोना नायखाबाय जानो हागौ आरो दायो मोनसे भिडिअ बानायबावबाय नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोजासिन नायनायनि थाखाय आरो जोजासिन नायाबा नोंथांमोना बुजिनाय नङा थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअआ नेक्स्ट भिडिअ मोनगोन see you on the next video guys if you like this video make sure to subscribe don't forget to subscribe please support me watch out my videos that's all guys नोंथांमोननिसिम बयखौबो माने हामबाय होयो आरो आंखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरोना नोंथांमोननिसिम बाय बाय see you on the next video लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय